आङो दिनैहाय लारु बानायनो नागिरदों माइब्रानि लारु ब्रेकफास्टनि थाखाय। दायो आङो सिनि एसे होबाय, सिनिखौहाय नांनायसेबां होबाय आरोना। गोदै गैयाब्लाबोथ' जानो सुखुवाना, ओमफ्राय बारा गोदैबाबो जानो सुखुवा, बेनिखायनो नांनायसेबां होबाय आरो। बिनि उनाव संख्रिबो एसे होबाय, दैब्रल'खौ गोथाव मोना जानो, बेनि थाखायनो संख्रिबो एसे होबाय। दायो आङो मोजाङै मिक्स खालामबाय। गोरानावहायनो बिदि मोजाङै लागायखायाबा दै होनानै मोजां जाया आरोना। दै होनानै सिनि संख्रि होयोब्ला बबेयावबा गोदै बहायबा गोबाब जमा जमा जायो। बेनि थाखायनो गोरानावहायनो मोजाङै लागायनांगौ आरो। ओरैनोब्लाबो बेफोरखौथ' बयबो मिथिखायो, थेवबो खोन्थाबाय आरोना आङो। दायो आङो मोजाङै लागायखांनानै दैखौहाय एसे एसे होनानै माबाबाय आरोना, लागायबाय। बिदिनो बुरजा होयोब्ला लाव लाव जायोना, लाव लाव जायोब्लाहाय नानायाव उसुबिदा जायो। बेनि थाखायनो थाल लायै लायै एफा एफा होनांगौ आरोना, खेनसेनो बुरजा होनानैबो नाजाया। लारुआहाय एसे माथा लागायनायमोन आरोना, बेनिखायनो नायनायाव गोरा गोरा नुदों एसे, थेवबो जानायाव जेबो प्रब्लेम गैयामोन आरो, गोथावानो जादों। मानो होनोब्ला आं बानायनायमोन ना, गोख्रों बानायनाय होनोब्ला गासिबो गोथाव जाजोबखायो। दायो लाल साहाबो फुदुंबाय माइब्राजों जानो थाखाय ब्रेकफास्ट। दायो मोनबाय लारुआबो, जानोसै। बरिया जादों। हेल' खुलुमबाय, आंनि गोजोन ब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। लोगोफोर, दिनैहाय जोङो गामि खाथियावहाय थांनो नागिरदों। गामिनि बारा गोजान नङा, खाथियावनो। ओमफ्राय आंल' नङा आरोना, जोंहानि न' खाथिनि बाजैमोनबो दङ, मादैमोन। ओमफ्राय दा बेवहाय थांखांनानै आरो आंहा मोनसे खामानि दंबावो, बेवहायबो थांगोन। बेबो गामियावनो। ओमफ्राय दा नायलांबाय थादो। बेखौसो आं हारसिं गथ' फैबाय, दायो थांग्रोनोसै। आङो भिडिअ लाबाय थानाय जायासै, हास्लाबा जादोंमोन ना। ओमफ्राय दायो जोङो फैफिनबाय आरो, थांफिनगासिनो न'आवहाय। आङो दहाय मोनसे खामानियाव थांनांगौ बुंदोंमोन ना लोगोफोर, बे खामानियावहाय दा थांनांला, केन्सेल जाबाय। ओमफ्राय दा न'आवनो दङ आरो, ओरैनो न'आव बेखार थास्लायस्लाय साननानै जोंहानि न' खाथिनि नानिया ब्लाउस बानायनो होफैदोंमोन ना, ओमफ्राय बेखौनो बानायसै सानबाय आरो आङो। ओमफ्राय दा नोंसोरबो एसे देखायलांगोन आं मारै मारै बानायो।
ब्लाउसखौहाय जेबो मडेल गैया ओरैनो सिम्पोलसो बानायगोन आरो मडेल गोनांखौ बानायनो थोनासै ओरैनो सिम्पोलखौनो बानायनानै हर बुंनायखाय बेखौनो बानायसै आरो दा बेनो आरोखि दा बेखौनो बानायनो होफैदों ओमफ्राय दा आं बानायग्रोनोसै आरो ओंखायनो होग्राबो रावबो गैया दाथ' देखायजोबनो हानाय नंला हमनानै होग्रा गैयामोन ना लोगोफोर बेनिखायनो देखायजोबनो हायासै ओमफ्राय भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय जाय जाय मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय